हेलो लोगोफोर खुलुमबाय लोगोसे नोंथां बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायबाय राजखान्थिनि मोनसे भिडिअ लाबोदों आङो स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय जायफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङ अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो जुदि भिडिअखौ मोनोबा लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन आरो शेयार खालामगोन स' लोगोफोर आसामाव 2021 आव एसेम्बलि इलेक्सन जादोंमोन आरो बे एसेम्बलि इलेक्सन बादियैनो बिजेपिआ मार्जिन लानानै गोबां सीट देरहानानै बिथांमोना सरकार दादोंमोन आरो बेजों लोगोसेनो एजिपि आरो इउपिपिएल जितु सिगाङावनो एलायन्स जाना थानाय हिसाबै एजिपि आरो इउपिपिएल बे मोननै राजखान्थि हान्जाखौ बिजेपिआ लोगो लाफानानै सरकार दानाय जादोंमोन। बेनिफ्राय फैयै फैयै 2024 देग्लाय एमपि इलेक्सन जादोंमोन। बे एमपि इलेक्सनावबो एनडिएनिफ्राय गोबां मासि लानानै देरहानो हादोंमोन। गासै आसामाव 14टा एमपि मासि दङ। बे 14नि गेजेरावनो बिजेपिनिफ्राय 9 जन देरहानो हादोंमोन आरो एजिपि इउपिपिएलनिफ्राय सासे गासै 11 सीट देरहानो हादोंमोन। नाथाय कंग्रेसआ मोनथामल' मासियाव देरहानो हादोंमोन आरो बे जाबाय जरहाटनिफ्राय गौरब गगৈ, नगावनिफ्राय प्रदुत बरदलै, धुबुरीनिफ्राय बदरुद्दिन आजमलखौ फेजेननानै रकिबुल हुसैना एमपि देरहानो हादोंमोन। स' दिनैहाय एसेबांखिनि मोजां मोनसे राजनिति बारहावा बारबाय थानायनि उनावबो जों मोनसे आसामाव राजखान्थियारि सोलायनाय फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। आसामाव फैगौ 2026 आव बिजेपिआ सरकार दानो हागोन ना हाया बेनि मोनसे गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव सोंलु सिखारगासिनो दङ। आसामनि गोबां निउस मिडियाफोरा बुंगासिनो दङ दि फैगौ 2026 नि सिगां लुरिनज्योति गगৈनि जितु दैदेननाय एजेपि आरो अखिल गगৈनि जितु रायजर दल बे मोननै राजखान्थि हान्जाया मार्च आप जानानै मोनसेल' राजखान्थि हान्जा दानायनि बिथांमोना बाथ्रा रायलायगासिनो दङ। बेनिफ्राय जेरैबायदि जरहाट समस्तियाव तपन गगৈखौ फेजेननानै गौरब गगৈया गोबां भट लानानै देरहानो हादोंमोन। बेनिफ्रायनो माखासे कंग्रेसफोरनि गेजेराव बा कंग्रेस सरकारफोरनि गेजेराव गोबां माने रंजानाय फैदों आरो बिजेपिआ हारसिंनो सेन्ट्रेलाव सरकार दानो हायैनि जाहोनाव चन्द्रबाबु नायडु, नितीश कुमारमोन बायदि मानसिखौ लोगो लाफानानै एलायन्स गभर्नमेन्ट दानो गोनां जादों। आरो जुदि चन्द्रबाबु नायडु एबा नितीश कुमार बिथांमोना जुदि बिजेपिनिफ्राय सरकारनिफ्राय ओंखारलाङोब्ला हयथ' बिजेपि सरकारा बायनोबो हागौ। स' बेबायदि मोनसे राजखान्थियारि जितु गुलाय गुजाय जागोन स' बेखौ नुहुरनानै आसामावबो कंग्रेस सरकारफोरनि गेजेराव गोबां माने रंजानायखौ जोङो नुनो मोन्दों। स' बियो 2026 आव बिराद माने गाज्रि गोहोम खोख्लैगोन नामा बिजेपिखौ बा एनडिएखौ बिराद गाज्रि गोहोम खोख्लैगोन नामा स' बेखौनो लानानै दिनै जों सावरायनो नागिरदों। आरो जुदि आसामाव जुदि बेफोरबायदि जुदि राजखान्थियारि सोलायनाय जुदि लाबोयोब्ला बिजेपिखौ फेजेननानै जुदि कंग्रेसआ जुदि सरकार दायोब्ला अब्ला जोंनि बिटिसिआव माबायदि गोहोम खोख्लैगोन बा जोंनि बर'फोरनि गेजेराव माबायदि गोहोम खोख्लैगोन स' बेफोरखौनो आं दिनै सावरायनो नागिरदों। थ'दो लोगोफोर बिदिब्ला जों भिडिअखौ जागायनोसै। थांनाय एमपि इलेक्सननि रिजाल्टखौ जुदि नायोबा सेन्ट्रेलाव दिनै बिजेपि सरकाराबो खांग्रांहां खुग्लुबहां बायदि अबस्था जानानै दङ। दिनै बिजेपिआ मेजरिटि लानो हायासै, बिजेपिआ हारसिंनो सेन्ट्रेलाव सरकार दानो हायासै जायनि जाहोनाव बिथांमोना चन्द्रबाबु नायडु, नितीश कुमारमोन बायदि मानसिखौ बिथांमोना लानानै सरकार दानो गोनां जादों। आरो जुदि चन्द्रबाबु नायडु आरो नितीश कुमारमोन बायदि मानसिया जुदि गाबोननो जुदि बिजेपि एरायलांनानै कंग्रेसजों जुदि थाङोब्ला अब्लानिया बिजेपि सरकारा बायलांनायनि मोनसे चान्स दङ। आरो जुदि बिजेपि सरकारा जुदि बायोब्ला बे सेन्ट्रेलनि जितु बिजेपि सरकार जुदि बायोब्ला एनडिए गभर्नमेन्टआ जुदि बायोब्ला आसामावबो बिनि इफेक्टआ गोलैफैगोन आरो मोनफ्रोमबो स्टेटआव बिनि इफेक्टआ गोलैफैगोन। आरो जेरैबायदि साउथ इण्डियानाव बिजेपिनि ट्रेन्डआ बिजेपिनि वेभआ जेरैबायदि खमिलांगासिनो दङ थिग बे रोखोमनो दिनै आसामावबो नर्थ इस्टआवबो बिजेपिनि ट्रेन्डआ खमिलांगासिनो दङ बा बिजेपिनि वेभआ खमिलांगासिनो दङ। जुदि गाबोनो सेन्ट्रेलाव बिजेपि सरकारा जुदि बायनानै थाङोब्ला दिनै बेनि इफेक्टआ आसामाव गोलैफैगोन आरो आसामनि माखासे कंग्रेस सरकारफोरा बेखायनो दिनै गोबां रंजागासिनो दङ। आरो आसामनि जितु बिजेपिनि वार्कार्सफोर बिथांमोनाबो माखासे पलिसिनि सायाव गोजोननाय गैयैखौ बिथांमोनाबो दिन्थिदों आरो माखासे बिजेपिनि वार्कारफोराबो सानफा एफा बिजेपि नागारगासिनो दङ आरो बिजेपि नागारनानै रायजर दल बा कंग्रेस बेफोरबायदियाव जइन जानायनि मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो दङ। स' बेखौ आसामनि निउस चेनेलफोरा दिनै बुंगासिनो दङ, फोसावगासिनो दङ, जायखौ लानानै भबेश कलिता आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गोबां सिरियास। आरो बे मोनसे जितु बिजेपिनिफ्राय ओंखारनाय
मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो दङ बेखौ बोरैहाय हमथाना लाखिनो हायो स' बेखौ लानानै दिनै बिजेपि गभर्नमेन्टआ बिराद माने सिरियास जानानै दङ बा हिमन्त बिश्व शर्मा भबेश कलिता बिथांमोन बायदि मोनसे बिराद माने सिरियास जागासिनो दङ आरो बेखौ लानानैनो दिनै कंग्रेस वर्कार्सफोराबो खोब माने मोनसे रंजानाय दिन्थिगासिनो दङ खोब मोनसे रंजागासिनो दङ फारसेथिं आपार आसामाव रायजर दल आरो एजेपि आसाम जातीय परिषद जितु लरिंग ज्योति गगৈ बिथाङा दैदेननाय एजेपि आरो रायजर दल अखिल गगैया दैदेननाय बे मोननै राजखान्थि हान्जाया मार्च आप जानो थांगासिनो दङ जुदि बे मोननै राजखान्थि हान्जाया मार्च आप जुदि जायोब्ला दिनै आपार आसामाव खोब मोनसे गोहोम खोख्लैगोनखौ नुहुरदों आरो बिजेपिया आपार आसामाव देरहानाया खोब मोनसे टाफ मोनसे कम्पिटिसन जागोन होननानै रायजो राजाफ्रा गोबाङा सानगासिनो दङ मानोना दिनै आपार आसामनिफ्राय माखासे बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा रिजाइन होगासिनो दङ दिनै राजेन गहाया खोब माने गोजाम सासे बिजेपि दैदेनगिरि बिथाङा दिनै रिजाइन होनायनि बाथ्रा ओंखारदों गोबां माने बिजेपि दैदेनगिरि जेरैबायदि अशोक शर्मा बिथांमोना रिजाइन होबाय स' बेनिफ्रायबो गोबां माने एक्स एमएलए बिथांमोनाबो बिजेपिनिफ्राय रिजाइन होनायनि बाथ्रा ओंखारगासिनो दङ माखासे सान सिगाङाव मृणाल शइकिया आरो बिजेपिनि वर्कार्सफोर दं बा हिमन्त बिश्व शर्मा जयन्त मल्ल बरुवा बिथांमोनजों जेरैबायदि मोनसे दाङाबाजि जादोंमोन दावराव जादोंमोन स' बेफोरो दिनै आसामाव 2026 नि जितु एसेम्बलि इलेक्सन जानो गोनां बेयाव खोब माने गाज्रि गोहोम खोख्लैगोन नामा स' बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा खोब माने कनसियास जागासिनो दङ आरो जुदि आसामाव बिजेपि सरकारा जुदि बायोब्ला बियो जोंनि बिटिसि आवबो माखासे गोहोम खोख्लैफैगोन नामा जुदि आसामाव जुदि बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि बायनानै थाङोब्ला 2026 आव बिजेपिया जुदि गभर्नमेन्ट दानो हायाब्ला दिनै इउपिपिएल नि अबस्थाया मा जागोन दिनै बिपिएफ नि अबस्थाया मा जागोन स' बेखौ लानानैनो दिनै हयथ' बिटिसि आवबो माखासे जायफोर माने रुलिं गभर्नमेन्टआव गैया बिथांमोना खोब माने रंजागासिनो दङ जुदि एसेम्बलि इलेक्सनाव 2026 नि एसेम्बलि इलेक्सनाव जुदि बिजेपि गभर्नमेन्ट दानो हायाब्ला आरो जुदि कंग्रेस एजेपि आरो रायजर दल बिथांमोना जुदि एलायन्स जानानै जुदि सरकार दायोब्ला अब्लानिया बिपिएफआ खोब माने स्ट्रं जाफिनगोन नामा आरो बिपिएफआ जोंनि बिटिसि आव माने सरकाराव फैफिनगोन नामा स' बेखौ लानानैनो जोंनि माखासे बिपिएफनि वर्कार्सफोराबो हयथ' गोजोननाय फोरमायगासिनो दङ बा गोजोननाय लागासिनो दङ स' बेखायनो जुदि आसामाव जुदि बिजेपि सरकार जुदि बायनानै कंग्रेस सरकार जुदि फैयोब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जुदि बिजेपि सरकार बायनानै बा एनडिए सरकार बायनानै जुदि इन्डियानि सरकार जुदि फैयोब्ला जोंनि बिटिसि आव बिटिआर एकर्डआ जितु 2020 आव खालामनाय जादोंमोन बे बिटिआर एकर्डआ मा जागोन जेरै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बिथांमोनाबो एकर्ड मावफुंनायनि थाखाय बिजेपिखौ भट होनांगौ बिजेपिखौ भट होनांगौ स' बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ लानानै जोंनि माखासे यं दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोन कुइसन खालामदोंमोन गाबोन जुदि सेन्ट्रेलाव जुदि कंग्रेस सरकार फैना होयोब्ला होमबानिया जोंनि बिटिआर एकर्डआ मा जागोन जोंनि बर'नि राजखान्थिया मा जागोन स' बेखौ लानानै माखासे कनसियास बर' सुबुंफोरा कुइसन खालामदोंमोन आरो बेनो दिनै जोंनि बिटिसि आव जानो थांगासिनो दङ मानोना सेन्ट्रेलावबो बिजेपिया सरकारखौ खोब माने स्ट्रं भाबै लांनो हायाबो जानो हागौ जुदि चन्द्रबाबु नायडु आरो नितिश कुमार बिथांमोना जुदि बिजेपिनिफ्राय ओंखारबोयोब्ला एनडिए गभर्नमेन्टनिफ्राय जुदि ओंखारबोयोब्ला होमबानिया बिजेपि सरकारा बायनाया खोब माने सिउर जानानै दङ स' बेखायनो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि पलिसिखौ माबायदिहाय लाङो जोंनि बर' हारिखौ माबायदिहाय दैदेनलाङो स' बेखौ जोङो समाजाव नुनो मोनसिगोन स' बेखायनो दिनै खोब माने थासारिया कनसियास जोंनि दिनै पलिटिकेल पलिसि लानायफोरा खोब माने कनसियास जानाया मोजां मानोना दिनै राजखान्थिजोंनो जोंनि हारिखौ दैदेनलांनांगोन राजखान्थिजोंनो जोंनि हारिखौ डेभेलप खालामनांगोन स' बेखायनो आरो राजखान्थिजोंनो जुदि हारिखौ डेभेलप खालामनांगौब्ला जोंनि हारिनि पलिटिकेल पार्टिया रुलिं गभर्नमेन्टआव थाथारनांगोन जेरैबायदि एकर्ड मोनसे खालामबाय बे एकर्डखौ जुदि मावफुंनांगौब्ला बे एकर्डखौ मावफुंनांगौब्ला रुलिं गभर्नमेन्टजों थाथारनांगोन अब्लासो बे एकर्डखौ मावफुंजागोन स' बेखायनो जुदि बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि बायनानै थाङोब्ला जिहेतु एकर्डखौ बिजेपि गभर्नमेन्टआ खालामदोंमोन बे बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि बायनानै थाङोब्ला बे एकर्डआ जुदि टेबोलाव गोलैनानै थायोब्ला जोंनि मुभमेन्टआ ओरैनो थांगासिगोन नामा फार्स्टिं जोंहा माखासे दैदेनगिरिफोरा जेलाव हाबनानै दङ जायफोर जोहोलावफोर बिथांमोना जेलाव हाबनानै दङ स' बेफोरखौ जों बख'ना लाबोनायाव खोब माने गाज्रि गोहोम खोख्लैगोन नामा स' बेखौ जों गोबां माने
बर'नि दैदेनगिरिफोरा साननो गोनां जानानै फैदों आरो दिनै सम थानायावनो माखासे दैदेनगिरिफोरखौ जुदि जों जेलनिफ्राय दिहुनना लानो हायाब्ला जोंनि समा खोब माने गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दङ। जेरैबायदि कंग्रेस सरकार जुदि फैयोब्ला थांनाय 2008 आरो 2012 जेरैबायदि जोंनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन, बेफोरबायदि दाङाबाजि जुदि जाफिनोब्ला बेनि दायनिगिरिया दिनै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्राबो माखासे थागोन नामा? आरो दिनै बिजेपि सरकार जानायनिफ्रायसो हयथ' माखासे बेफोरबायदि रायट्सफोरा जोंनि गेजेराव जानो मोनाखै, जोंनि गेजेराव बेफोरबायदि दाङाबाजि जायाखै। जुदि बिजेपि सरकार बायनानै कंग्रेस सरकार जुदि फैयोब्ला बेफोरबायदि माखासे दाङाबाजिया जाफिननो हागौ। बेखिनिखौनो आं दिनै राजखान्थियारि निउस हिसाबै आं बुंबाय, जाहाथे समा माथिं थाङो जों बेखौ समावसो नुसिगोन। स' बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। खुलुमबाय।